क'क्राझाराव एजिपिडब्लिउनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारिनि बेरफुसा बिबुंथि। फरायसा आफादनिफ्राय राजखान्थि हान्जायाव जयेन जाखांनायनि उनाव कास्टम बसुमतारिनि गिबि बिबुंथि। आसामाव जेब्लासिम बिजेपि सोरखार थागोन अब्लासिम फिसा फिसा हारि-हारिसाफोरनि मोनथायफोरा जोबस्रांलांगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया। हाइलाकान्दियाव उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। हादरसायाव फिन उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बराक सेरफांनि हाइलाकान्दि जिल्लानि रामनाथपुराव जादों बे मुगैथाव जाथाया। मिन्थिनो हानाय बायदिब्ला आसाम मिज'राम सिमनायारि ओनसोल रामनाथपुराव सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ मैया बेलासियाव हानजायारि जिनाहारि खालामदों। रियां हारिनि उन्दै हिनजावसाया मैया बेलासे 3:00 रिंगायाव आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो साबा लांसुनिफोरा बे इनाय हाबाखौ मावदों। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि हेंथायै हिनजावसानि बिफाया रामनाथपुर थानायाव एजाहार होबाय। नाथाय पुलिस बिफाना दासिमबो सासेबो लांसुनियाखौ हमनो हायाखै। बबेखानि साबा लांसुनियाफोरनि गेजेराव सानै सुबुंखौ हिनजावसाया सिनायथिनो हादों होननानै मिथिनो हादों। बर' आइजो लिरगिरि गौतुमा IT एक्ट 2000 नि बायदियै एजाहार होबाय। एनिथिं एमजे इउटुबार जावलियासो आं फेसबुक पेज आरो मैथाजों ना गोरान फेसबुक पेजफोरनि सायाव। दिनै 16थि भारतनि हादरगिरि सायख'नायनि भट होनाय सान। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनि भटखौ होबाय। भारतनि सा 776 MP आरो सा 4033 MLA फोरा हादरगिरि सायख'नो भट होगोन। मख'नो गोनांदि NDA निफ्राय बिजाथि महरै द्रौपदी मुर्मुखौ सायख'नाय जादों। फैगौ 21 जुलाइआव हादरगिरिनि भट होनायखौ साननाय जागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरथलानि सामाद आली मुंनि दुथां सुबुङा क'क्राझार जिल्लानि सानै हिनजावसाखौ लांखारनाय दायाव रायजो राजाफोरजों हमजादों। मख'नो गोनांदि खौरां मोननाय बायदिब्ला दुथां सामाद आलीजों लोगोसे सानै हिनजावसाखौ क'क्राझार पुलिस थानायाव हमना दोनदों। रौतानि थागिबि महेश्वर ब्रह्मआ डक्टरेट बिमुं मोननो हादों। दिनै गोदान दिल्लीआव दा अपान इउनिभार्सिटिनि मोनसे डक्टरेट बिमुं होनाय इन्डिया इन्नोभेशन कनक्लेव 2022 नि हाबाफारियाव PhD बिमुंखौ मोननो हायो। महेश्वर ब्रह्मआ गुबैयै डक्टरेट बिमुंखौ सोलोंथाइ बिथिङाव गोसो होनानै गावखौ बावसोमनानै खामानि मावनायनि थाखाय डक्टर अफ फिल'सफी बिमुंखौ मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि आथिखालाव महेश्वर ब्रह्मआ रौतानि हाटखलायाव थानाय नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि गाहाय सामलायगिरि। भारत हादरनि फिसा सासे गोख्रों बेडमिन्टन गेलेगिरि PV सिन्धुआ फिन खेबसेबाव हादरनि थाखाय गोग्गाथाव लाबोनो हाबावबाय। सिंगापुर अपेन 2022 आव माइडेन बिमुंखौ मोननो हानानै हादोरनि गोग्गानाय लाबोदों। गेलेगिरि PV सिन्धुआ बिथांनि जाफुंसारनायनि थाखाय गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। सावन दाननि 1 खालार समबार बल-बम जागायबाय। क'क्राझार जिल्लानि 7 नं फकिरग्राम अपेन BTC बियाबनि MCLA BTC नि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकआ बल-बम फालिदों। अखा हायैनि जाउनाव गोबां आबाद फोथारा थर बालाहामानि महर लानो हमदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर खोन्दो जौगाखां मावख'नि बेंखनाव थानाय बुनबारि ओनसोलाव गोबां आबाद फोथारा अखानि आंखालाव बालाहामानि महर लानो हमदों। ग्रेन भेलि NGOआ मैदेर जाग्रा गांसो हाग्रा आरो बायदि दंफां गायदों। उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोल न'नै फरेस्टआव दिनै SSB जों लोगो जाना मैदेरनि आदार जाग्रा आरो गोबां बायदि दंफां गायनाय हाबाफारि बानजायो। न'नै रेन्जनि सिगुनबारियाव बिट अफिसार ललित बर' SSB नि कमान्डिं अफिसारजों लोगोसे ग्रेन भेलि वाइल्डलाइफ प्रटेक्शन NGO नि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा जयै बाहागो लायो। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।